दिनैहाय जोंनि 4 नम्बर जमदुवा बिजेपिनि मण्डलनि एजिकिउटिभ मिटिं बेवहाय जोंनि बिजेपिनि जमदुवा मण्डलनि जेसेबां कार्यकर्ताफोर लोगोसे बुथ कमिटि शक्ति केन्द्र गासै मर्चानि दैदेनफोरखौ लाना बेवहाय मिटिं खालामनाय जादों। ओमफ्राय लकडाउननि थाखाय जोङो प्रत्येक माबानिफ्राय सानै लेंहरनानै खालामदों। एसे मानसिया जेरोखोम जानांगौ बिदि जानो हायाखै, माने लकडाउन बेखौ डिस्टेन्सिं मेनटेन खालामनानै खालामनांगौ जाहैबाय। ओंखायनो दिनै मानसिया जों बे रोखोम लिंनानै खालामदों। दा जों दिनै बेवहाय सावरायनाया जाहैबाय जोंहा थांनाय समफ्राव भारत सरकार आसाम सरकारा मा मावखो जों बेखौ पर्यालोचना खालामदों आरो पर्यालोचना खालामनानै नुदों जे भारत सरकार दिनै जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा जे खामानि मावदों बहुत धन्यबादनि पात्र, धन्यबाद होनांगोन। मानोना दिनै 7 बोसोराव आगान होबाय, बिथाङा जे रोखोम खामानि मावदों आगोलनि बे प्राइम मिनिस्टारफ्रा बिदि मावनायखौ जों नुवाखैमोन। ओंखायनो जों दिनै बे मेलनि गेजेरजों नरेन्द्र मदि बिथांनो आरो बिथांनि काउन्सिल मिनिस्टारनो धन्यबाद होदों, जाहाथे फैगोन सानफोर साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावलांनो हायो। गोरिबफोरनि बयनिबो जाथिनि बयबो थाखोनि मानसिनि थाखाय खामानि मावनो, बेनि थाखाय जोङो बिथांखौ माने एनकारेज मोननो थाखाय जों बिथांनि सायाव धन्यबादनि जों मोनसे रेजलिउसन लादों। आरो लोगोसे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दिनै थांनाय मास मोनथामाव जे रोखोम खामानि मावदों बेवहाय जों नुबाय आसरित रोखोम खामानि मावगासिनो दं। दिनै A to Z बिथाङा स्टार्ट खालामदों, A to Z गासिबो खामानियाव साक्सेस जादों। आरो जों आसा खालामदों बिथांनि जे खामानि मावनाया निस्सय जोंनि आसामाव गासिबो जाथिनि गेजेराव गासिबो थाखोनि मानसिनि गेजेराव प्रभाब गोलैगोन आरो बेजों जों समानैनो थांना थानो हागोन, समानैनो जौगाखांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बेनिखायनो बिथांनि सायावबो जों दिनै धन्यबाद मोनसे माने थांखि लादों, जाहाथे बिथाङा साबसिननिफ्राय हामसिन हाबा मावनो जों बयबो इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेखौ थांखि लादों। आरो जोंहा बिजेपि जेरै BPF UPPLजों जे एलायन्स मोनसे सरकार दं, बे एलायन्स सरकार जों नुदों दिनै प्रमद बर'आ जेरोखोम दायित्व लानानै खामानि मावदों बेयो धन्यबाद होनांगौ। जों बिथांनि सायाव जोबोद माने बिबान दं। जों बिजेपि हिसाबै जोंनि चिफ मिनिस्टारानो होन बा जों EMफ्रानो होन जोंहा जे दायित्व दं बेनिख्रुइ रासिन बिथांनि खर'आव दायित्व दं। ओंखायनो जों दिनै सावरायलायदों बिथाङा जेरोखोम खस्थ'यै खामानि मावदों जों बेखौ सहाय खालामदों। जों बिजेपिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं, जेसेबां MLAफोर दं, EMफोर दं, MCL जों सहाय खालामनांगौ जों थांखि लादों। बिथांखौ सहाय खालामनांगोन जाहाथे बिथाङा जोंनि बर' हारिनि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै NDFनिफ्राय लानाय एबसुनिफ्राय लानाय गासैखौबो दिनै हाथियार नागारहोनानै जों NDFफोरखौ सुक्ति खालामहोदों। एबसु आन्दलन खालामबाय थायोमोन, बेखौ सुक्ति खालामदों। दिनै जोंनि गेजेराव सान्थि लाबोबाय। बे सान्थिनि उद्देश्य बे जाहाथे जाफुंसारो, जाहाथे जोंनि गेजेराव मोजाङै रंजानाय फैयो, जौगाखांनाय फैयो, बेखौ आसा खालाम जों खामानि मावदों। दायित्वआ बेहा रासिन जोंनिख्रुइ, ओंखायनो जों दिनै सानदों बिथांखौ जों सहाय खालामनांगोन, सहाय खालामलांनांगौ। आरो जों बयबो जोंनि वार्कारफोरखौ जों खावलायदों बिथांमोनाबो सहाय खालामगोन। जोंनि गेजेराव मोननाय मोनैखौ लानानै जाहाथे बिदि गाज्रि मोननाय जाया, जों गोरोबनानै जयैनो खामानि मावलांगोन। जों बेखौ दिनै थांखि लादों। सार, आसाम आरो मिज'रामनि जे इन्स्टिटिउसनेल बाउन्डारि बेखौ लानानै जानाय घटनानि सायाव मैयाहाय गसाइगाव आमसुआ राजा लामायावहाय आन्दलन खालामदोंमोन बा सोमावसारदोंमोन आरो जे आमसुनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों जे बेवहाय सोरखारनिबो आखाइ थानो हागौ। नोंथाङा बिनि सायाव माबाफोर फिननाय होगोन नामा? सरखारनि आखाइ माने सरकारा बेवहाय मा आखाइ थानो? सरकाराथ' बुंदों 1 इन्सिबो हा हगारनो हाया, हगारनायबो नङा। थांनाय समफ्राव कंग्रेस सरकार दंमोन, गुबुन गुबुन सरकार दं, बे सरकारफ्रा एग्रेसिभ नङामोन, डिफेन्सिभ नङामोन, कमप्रमाइजिं एटिटिउडजों बै समनि पुलिस मिलिटारिफ्रा नायनानै थायोमोन। जायनि थाखाय इस्साखित भाबै मिज'रामानो होन, नागालेण्डआनो होन बा मेघालयानो जोंनि हाखौ दखल खालामनानै लाबाय थादोंमोन। खिन्थु एइबार जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे थांखि लाना खामानि मावदों, 1 बिन्दोबो जों हा हगारना होआ। बे एटिटिउडजों दिनै खामानि मावनायाव जोंनि पुलिसफ्रा बेखौ होबथाहैदों। जुदिও जोंनि पुलिसफ्रा आखायाव हाथियार दंबाबो जों बिसोर गावाखै। मानो जोंनि पुलिसफ्रा गावोब्ला गोबां बे इन'सेन्ट मानसिफ्रा थैगौमोन, खिन्थु जोंना हमथानानै थादों। दा दिनै बेखौ सोरबा राजनैतिक उद्देश्यगतबाबो बिदि खोथा बुङोब्ला बे नङा, नंखाय। जोङो दिनै बिथांमोना आन्दलन खालामदों, बे आन्दलन खालामनाया मा जागोन?
हजों थाना खालामहैथों होबथाहैथों मिज'फोर होबथाहैथों नोंगौ एवारनेस लाबोनांगौ जाहाथे जोंनाव बे रोखोम जाया जोंबो बेवहाय बिजेपि हिसाबै बा UPPL हिसाबै जों बिटि सरकार एसे मोनसे डिसिसन लादों बावैनो जोंबो मोनसे बेवहाय मोनसे सेमिनार खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों लोगोसे UN एकाडेमि ट्रास्ट जों दायित्व होदों जोंनि मानगोनां BTC चिफ प्रमद बर' बिथांमोना थाबैनो मोनसे मिटिं लेंगोन बेवहाय जों सावरायगोन आरो बे आं खावलायो आं स्ट्रंलि कन्डेम खालामो जे मिज'नि जे एटिटिउड बिथांमोना मानसियानो खम हाया गावसिनि हायाव एसे थानो मानसियानो गैया दिनै मानो जोंनियाव बिसोर एग्रेसन खालामबाय थायो मानो हाबबाय थाफैयो बिसोरनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि हायाव माखासे खेथिफोर जायो जेरै गान्जा आफिं बायदिसिना फिसा आबाद खालामो आरो बेजों मा करिडर म्यानमारनिफ्राय गान्जा आफिं माबा बेखौ लाबोनानै जोङो आसामाव बारहोनाय ओजों बहाबा बारहोनाय बे लामाखौ क्लियार खालामनो थाखाय बिसोर बेखौ खालामो नङाबा गावसिनि जायगायावनो हाया बायब्रुस दं थाथ'नोसो हाया आरो थेवब्लाबो दिनै बारायबाय थादों दा इस्साकृत भाबै बे लामाखौ क्लियार खालामनो थाखायनो बिसोर बेखौ खालामदों आरो ओंखायनो आं कन्डेम खालामो मिज'फोरनि जे एटिटिउड बेनिफ्राय बिसोर गोजानाव थानांगौ आरो जोंना सरकारा स्ट्रं जानांगौ दा जेरोखोम स्ट्रंगारसिन जानांगौ पुलिस मिलिटारि जेसेबां हागौ जों पस्ट खालामना दोननांगौ जाहाथे बे मिज'रामल' नङा नागालेण्डआवबो जाहाथे बिदि जानो हाया जों साबधान जानानै थानाया मोजां आं बेखौ सरकारखौ खावलायदों जाहाथे स्ट्रं भाबै डिल खालामो बेखौ आं खावलायो